साबस्क्राइब खालामना हो नोंथांमोना जोंनि बे MDB कार्टुन चेनेलखौ आरो बेल आइकनखौबो अलाव थुनानै हो जाहाथे जोंनि गोदान गोदान भिडिअखौ नोंथांमोना बयनिबो सिगां नुनो मोनो। हा नोंसोरखौथ' जों दिनै हगारनाय जानाय नङालै। थैबायलै खेफ्रा एबारबा जाखादे माबा एबार न'आव थांनो मोनगोन ना मोनालै जोंलाय। सोरां बारां थाब फैनायबानो जागौमोनलै। ओइ साला हारामिफोर नोंसिनि थाखायनो जाजोब्बाय थाब लिंबाबो थाब फैया दा माबायदि मोनदों हमजाना सारादों जाना मादि मोनदों हा आवसाल मोदायखौ लोगो मोनबाय दाना मा जानांगौ दाना मा जानांगौ आं सानखाथारदोंमोनानो मोदायसो लोगो मोनगोन खोमा होननानै जायगायाबो गोथैसालि गोजा नालागा। ओइ जाम्बाफोर हासुलाना लादोलै माथो हासुलाबा मोदायफोरा खारोनो। आंबो खोनादोंमोनलै सिगां होदो जाय फाराफारि लोमलाय होदो एबार जायगाखौनो होमबासो खारगोन दा बिसोरो। हा सानदों नामा नों हासुलाबानो जोंखौ खारगोन होननानै? जों खारा जोंबोथ' हासुयोना हासुनायखौनो गिबाय जोङो जाम्बाफोर। नोंसोरनो साला जोंनि खिनाय हासुनाय जानाय लोंनाय थानाय उन्दुनाय गासैखौबो डिस्टार्ब खालामबाय थायो। सानावबोदि जिबायदि दावराव खालामो नोंसोरो ओंखारनो हाया जों आरो हरावबो जोंनि जायगायाव फैनानै दावरावसो खालामफैबावो नोंसोरो हान्थि गैयै खालामो जोंखौ। नोंसोरखौ नागारा जोंबो। नै बिसोरखौ नेनानै थाथ' आं बैजों थांना फैनो दसे। जागोन दे बस नेबाय थागोन आं। माबायदि मोनदों साला स्वादफोर नोंसोरनो ना जोंखौ डिस्टार्ब होग्राया? जों नङालै नोंसोरखौ सोरबासो डिस्टार्ब होफैयो खोमा। जों फैफेराखैनो जों दिनैसो फैदो। जों फुजायावसो सिख्लाफोर नायनो थांदोंमोन जेलापि जानो थांदोंमोन नाथाय जों दा न'आवसो फैदोंमोन। जोंखौ हगारदोब्रा जों नोंसोरखौ डिस्टार्ब खालामनो फैयाखैमोनथ'। आरो आंथ' दहायनो सोरांबारा फैखानो नागिरदोंमोन बैसोर सानैयानो खेफ्रा आरो खान्दा बिसोरनो दसे थाबावनि होननानै मोनागुलायलांबाय। आगारदोब्रा जोंखौ जों दहायनो फैनो नागिरखादोंमोन बैसोरनि थाखायनो जानो साला बिसोरखौनो दांनांगौलै मासदायनि। ओइ खावब्रा नों माखौ एरना होबाय दंलै हा जोंखौ थैजानो लुगैदों नामा थैजानो लुगैदों? साला सुवादा जोंखौसो एरना होबावदोब्रा गावखौनो देथारबा हामगौलै। दाथ' नोंसोर बेनिफ्राय थांनो मोननाय नंलालै। ओमफ्रायलाय माथो खालामगोन जोंखौलाय? ओंखाम उखैबायमोनलै ओंखाम लाबोब्रा ओंखाम नोंसोरलाय माखौथो जायो? ओंखाम दंबा लाबोदोलै ओंखाम उखैथारबाय थानो हाला। सारा हारामिफोर आरो ओंखामसो बिबावदो नोंसोरखौसो जों दिनै गोदाना जागोन मिथिबाय। हामालै मा मानसिखौनो गोथां गोब्राम जायो नामाब्रा बिदि जायो नामाब्रा? नै खावब्ला बिसिनाबो गामि दंलायो नामाब्रा? मोनथियालै बिसिनाबो गामि दंलायो खोमालै सोंलाय मा गामि बिसोरना? नै मोदाय आं नोंसिनि गामिनि नामालाय माथोब्रा? जों जेबो गामि सामि मोनथिया। जों जेराव जायगा मोनो जों बेवहायनो थायो आरो जेराव निजोम बेवहायनो थायो। ओमफ्राय नोंहालाय हिनजाव दंना गैयाब्रा? जों जेबो हिनजाव थिनजाव मोनथिया। बाल'नासो खोमा बाला मोदायानो। बाल'न्दाखायनोथ' जोंखौ हमदो खोमालै बे साला। मा सोरखौ बाल'न्दा होनदों नोंसोरो हा? नोंसोरखौबा दिनै गारथारालां। बसआ फैग्रोथो र'। रखरा बुजिलायगोन नामाब्रा बाल'न्दा होननायखौलाय? बाल'न्दाखौ बुजिलायो नामाब्रा नोंसोरो आसोलफोर? आं बाल'न्दा साल'न्दा बुजिया नाथाय आंखौ नोंसोर मानो बिदि बुंदों बिनि थाखायनो आं नोंसोरखौ नागारा। मोदायालाय मासि उथियाब्रा थांसो होगौमोनलां बेखौ खाथियाव मोनोबा। मा आंखौसो सोबानो नागिरबावदो नोंखौ दा जान्थ्रु मान्थ्रु मारिगोन र' आं। होद नाङालै नाङा बानायनाङा आं ओरैनोसो बुंदोंमोन ना। थैबायलै खावब्ला हिनजाव मोननो रोङि बानायजाबासो दा। ओइ माथो नोंलाय मा बुंदो होबाय थायोब्रा? हा मोजाङै दंना गासिबो? दङो बस मोजाङै दंजोबो। मोजाङै गैयालै जों बेसे खस्थ' मोनदों जोंसो मिथिगौ। हगारदोब्रा आखाइखौ हगारना होदो जों खाराना। नै नोंसोरनो जोङो मोसौ मासे दान होफैनोसै नङाबा मैसो मासे नङाबा बोरमा गोसोम मासे जोंखौल' हगारहरदो बेनिफ्राय। आच्छा नोंमारगौ ना? आच्छा नोंथां बेनो मन्त्र मारिना हर जुदि बियो न'आव थांनानै बोरमा गोसोम मासे होफैनो हायाब्ला बिहा खैफोद जागोन बेनिखायनो बेखौ मन्त्र मारिनानै हरखा दानो। जागोन बस मारिखानोसैबो नै। ओम जादु मन्त्र फुटसे। होद मा गुदुं मोनलायखोब्रा होद मा खालामखोलै नोंसोरलाय आंखौलाय? जादु मारिखांबायना बिसोरखौ दा थांनो होदो। खेवना होदो दुरुङा न'आव थांनो होदो आरो नोंसोर न'आव थांनानै बोरमा गोसोम मासेया थाबैनो लाबो नङाब्ला नोंसोर खैफोद जागोन। औ दे जों ज'नो बायना होफैनोसै नोंथांमोना जोंखौ हगारदोल'।
थांनो मोनमारसिगोन मानसिफ्रा बासायसिगोनलै जोंबा दिनै खेवना होदोलै ना मारै थांनोसै ओंखाम उखैजोब्बाय जों खारदो